नोंथांमोना मालाबा खोनाफेरदोंना दंफांजों फिसिगि खानाय? दिनै नुनो मोनसिगोन आरो ना, फिसिगि खासिगोन जोङो। आखाया नै बरला बरथाखा आंनाबो जाथाया मार्बल जासिगोन बे, नै मार्बल जाबाय नै। नै बेनो नो दंफाङा, नैबे फिसायानो। दंफां लोगोफोर खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायहरग्रोनाय जाबाय। जोङो ना दंफांजों एकदम दंफांनि बे माबाजों खान्थैजों मानलुजोबजानानै नै फिसिगिजों खानो थांनांसिगोन आरो दा। दंफांजोंनो फिसिगि खानांगौनो। नोंथांमोना मालाबा खोनाफेरदोंना दंफांजों फिसिगि खानाय? दिनै नुनो मोनसिगोन आरो ना, फिसिगि खासिगोन जोङो साथामखानो। हा सोर होनदों? बिदु गासिबो नै नोंना आखाया देखायलाय, आखाया नै बरला बरथाखा आंनाबो जाजोबदों नै, आरो बे आजानाबो। ओइ फैद' फैनांगौ। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, भिडिअखौ जोबजासिम नायलांदे। जोङो दंफांजों फिसिगि खानांगौ जाबाय दिनै साथामजों, फांसे दंफांनि फिसिगि जासिगोन जोङो। बनसखौ बिफांजों एकदम मानलु जाजोबनानै सेस मोदोमानो दसेबो थानो सुखुवा, माबा सिथर राखेब जानाय बायदि फिसा फिसासो नालाय, बेनो एकदम मोनफ्रुजोबो आरो नै आखाइफ्रा, आखाइ फारनैबोखा। बबे बायदियाब्रा आयं, बबे बायदि दंफाङा बे गोरलैयानो? ए मेरला दंफाङालाय माथो नायजाथारालाय एफा गाज्रि। आयौ नै मा बिलाइ, हाथाया मार्बल जासिगोन बे, नै मार्बल जाबाय नै, बेनो मार्बला नै लाफैद', मार्बल बायदि जाखायो। नै बेनो नो दंफाङा, नैबे फिसायानो जि गाज्रि, बेनो जोंखौ फिथर खालामजोब्बाय। बेनो नै साला, बेनो नै साला जोंना फिसिगिया बेनो। फिसिगियाबो एफा गाज्रि ना जोंना, बेनाबो नै खुख'लायनो हाया आरो सिथरा बिलाइ गासिबोखानो आंनिया नै। ओमफ्राय बुगाव बुथावखा बेनाथ' नायजाया, मोखां थोखां सेस आखाया बेयो नै नै नायजाखाया। जोंना नै अजा बोरायाबो होख्लायगासिनो, लिवारबो दङलै हनै, लिवार बाजागोनबो। दा जोङो फिसिगि खानोसै नै, रेडि जाखाबाय। एसे आथिं आखाइबो सुस्र'नांगोन नामाब्रा आयं? हाग्रा गुदु खानै दुब्रि हाग्रानो मदद बैयाव मदद दङ। बेजोंनो जोङो साथाम फिसिगि जानोसै ने। लेवाराबो नै माबा केमेरायानो गावदोंसो नै, लेवाराबो लेवाराबो फिसिगि खानोब्रा, लेवारजों फिसिगि खानोसैनो सासे। ओमफ्राय नै मोनसेबाव मोननै, नै मासेबाव आरो बे मासेबाव फिसिगि खाथारनोसै जाथारला। नै मासेबाव नै माबायदि खुरल'यो एकदमबारे थानो नाथारा, मोदोमानो मानलुथारोनो, थाजार सिथर जादों। भिडिअखौ नायलांबाय थादे, नोंथांमोना नुफेराखै जानांगौ दंफांजों फिसिगि खानाय। जों खाजेननोसै आरो दंफांजों। आं जादों मा बिखुङाव नायलाय, आंनावबो जादों नामा बेयो? मा मा फ्रेद होनदों? बे केमेराबो खेबदो, खेबबा नैबे खानांगौ जों गोबालायबा दंफांजों। गैया जायाखै। जागोन। गोरलै वार दं नै लरा लेवाराबो हनै नोंखौबो फिसि खाना गालांगोनबो नैबाव नै गय फाथै दोनबाय नैबाव गाइखेरबो लानानै फैखाबाय जोङो आरो धुप सावबावनांगौसो नै दंफांखौनो एकदमबारे गाइखेर दै लालायना सारलायथारबाय मदरा फैयासै फिसिगि खानाय फैबाय एकदमबारे बिदा फंबाय साथामनावबो जाखादों नै बे गस्ला गुफुर गानग्रायानो लाबोग्रोदों सिगां ओमफ्राय गासिनावबो सनजोब्बाय बिसिगि खाबा गासिगोन ओमफ्राय नायलांबाय थादो जेराव बे बिफांखौ नुयो बेहायनो सुखे होनना लिंनांसिगोननो बिसोरो दिनैनिफ्राय सोरबाफोर बिफांजों फिसि खानो मोनफेरबाय ना मोनफेराखै रायजोफोर कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय। मा आसरित जिनिसलै बे दंफाङा खुनुरुखुम थानो हाया। लाबोग्राया मिनिगासिनोसो हनै बेनो लाबोदावदों ना जोंहासो मेगनफोरानो बुथेजोब्बाय हनै आखाया ओंखामखौनो जाजाला। बदा नोंहा सुखे नांगौआ जाबायलै आरो हागौ। बे माबा दंफांनि गोबा दं एकदमबारे दै जिङाव दंथारो बियो हाग्रायाव थांनानैसो जाबोदों। आफा नोंनोदि मा बुंगोन बे गथ' माखासेफोरखौ नों मा दाय नोंनिफ्राय मा दाय मावदों बे गथ' माखासेफ्रा जाहाथे थांलाय फैलाय खालामो बे लामाजोंनो बेखौनो बारलांलाय बारबोलाय नोंजों गाखोयो नोंनावनो मानखोयो होमबाबो बे गथ' साथामा मा दाय मावदों बेनि थाखाय निमाहा नोंनाव बिफैदों जाहाथे बिसोर नोंजोंनो जाहाथे भाइ बन्धु होननानै बे सालाय नोंजोंनो सिनाखि जानो होननानै नोंखौ नै गय जरा फाथै जरा गाइखेर औवा दै सान्थि लानानै नोंखौ सनमान खालामनो फैदों। दिनैनिफ्राय जेखि दाय मावबाबो नोंबादि दा खालामसै दे दे दस्राबा दे इसोर दस्राबा दिनै बे गथ' साथामा नोंनि मा दाय मावदों नोंखौ निमाहा होनानै नोंजोंनो खायो खानानै ओमफ्राय दिनैनिफ्राय जाहाथे जेबो दा जाथोंसै दे ओरै खुलुमलाय ओरै खुलुमलाय ओरै खुलुमलाय ओरै खुलुमलाय हनुमानजों रामजों माबायदि खुलुम सनमान लालायो बिदि लानांसिगोन। औ औ दे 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 दै सान्थि सारना होदो आयंआ खेबथाम खेबथाम नामा ओइ सुखे बिजाब खालामो नै सुखे खानाया बिदिखायनो बिसिगि खानाया एकदमबारे दंफांजों गोबाथारनांगौ। लानानै गेलेलाबायथारनो नागिरो जाहाथे होमबालाय जायासै नों खेबनाया आं खेबनायानो गोबानाय। अगरबत्ती लानानै नोंखौ सनमान खालामदों बेनिखायनो नोंखौ ओमफ्राय नोंनि बिसिगि भाइ बन्धु होननानै नोंखौ सोमोन्दो लानानै जाहाथे नों मानलु मानला खुरलु खुरलाखौ नागारहोदो आरो दै जाबाय। दे थादो सुखे होमबा नै जोंहा थांनोसै। जोंनि बे मानलु मानलाफोरखौ एसे जाहोहरबानो जाबाय आरो। दे मोजां खालामना हर। लोगो मोनगोन दा खालामसै नामा? फिसिगि खानायखौ नायग्राफ्रा नै बे नायग्रा आरो बिस्रा। नै सिथरा आयु बरला बरथा जाजोबखाबाय नै आखाया। आखाइनि साइजआ नायलाय माबायदि जाजोबखो नै नायजाला। उदै थुदै जाजोबखाबाय। आखाइ फारनैबो नै नायजाला नै आखाइ फारसेयाबो ओरैनाबो ओंखामानो जाथाव जाला आरो बिदि सिथर जाबाय बे दंफांनि सिथरानो। नै बनसो खामनाया बेले। नै ओमफ्राय खामनाया दोलालायबावोसो नै आथायानो दोलाबावो आरो माबायदि दंफांलै बे आयु बनस' दंफां ना मा होनो बनस' दंफां नै मोखां थोखां बुजोब्बाय नै गुग्लब जाजोब्बाय गैलालै। आरो आजा नोंना बेनाबो नै आजानाबो एसे एसेल'। ओइनो लाबोग्रोदोंमोन बे बरला बथा नुग्रायानो लाबोग्रोदोंमोन। नोंथांमोना दंफांजों फिथिगि खानाय नुफेराखैमोन जानांगौ। दिनै नुनानै माबायदि मोनखो, मानि थाखाय जों फिथिगि खादों बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ ना। बे दंफांजों माने जोंहा फंबाया दाखालि मोनसे दंफां दानफायहैदोंमोन आरो बे दानफायनायाव बे सिथरखौ लानानै फैनाय बायदि जादों। दा गासैबो जोंनि न'खरावनो जानाय बायदियानो जाबाय आरो। जोंनि न'खराव साथामनावबो सिथर जाजोबखादों, एकदम मानलुबाय थायो आरो थानोनो हाया। दा जाहाथे नोंथांमोना मिथिखाबायानो मानि थाखाय। बेनिखायनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो, गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामना होदो।